जोङो बे सुबिदाखौ जोंनो होनांगौ आरो जोंबो नागारा थांबाबो माबा गैया केसार जादों माबा जादों समबाराव फै बेफोर सोरनाबा थालांनांगौ सोरनाबा ओंखारनांगौ हा फार्स्ट नेवसिगोनबो बखिगोनबो आं बेखौ गावनि हरखाबै जुथुमनाय जोङो माखासे मेसेज मोनदों जोंहा माखासे बिटिआर एकर्ड बा एमअएस नि नेम बायदियैब्ला जोंबो एनडिबिनि लिस्टेड पार्सन जों खेबनै भेरिफिकेसन जाखांबाय दा बे बेलायावबो जोङो बिटिआर गभर्नमेन्टजों बा जोंनि माखासे दैदेनगिरि बिथांमोनजों जोङो डिनाय खालामजादों जोंहाबो लिस्टेडखा मानसि हिसाबै जोंनोबो रिहेबिलिटेसनखौ नांगौ बेनि थाखायनो जोङो सरकारनिसिम गुरैयै आरो खावलायहरबावनाय क'क्राझार जिल्ला हिसाबैथ' जोंनि आखायाव 667 सो दङ फ्राय आरो बख्ला सोसन सब्र खालामबाय बिथांमोनहा सोदांदों दा बेखौ जोङो थर्ड बिदिसि मोजाङै लाब्लानो जोङो थाल मोनगोन हयथ' बे रेकर्डफ्रा गभर्नमेन्टनि आखायाव दङ रिहेबिलिटेसनबो मोनला आरो जों जे एनडिबि नंला जों जे डिनाय खालामजाबाय बेनि थाखायनो जों गावखौनो बर' हिसाबै बा आफादाव थानानै आफादनि खामानि मावनानै जों मोनसे गिखांनाय फैदों जाहाथे जोंखौबो बर' हारि हिसाबै बा एनडिबिनि मुलि थरसे दै गरदसे जोङो लोंनानै बा गाख्रेबजा बुख्रेबजाबाबो मदद होबोनायनि बेलायाव जोङो बे जिनिसखौ मोनजानो लुबैदों जोंनिखौबो नैबे एनडिबि पि ग्रुपनि माखासे जे लिस्टेड पार्सनफोर बे बिथांमोनखौ जाहाथे जोंनो अनसुंथाइखौ होयो बेनि थाखाय आङो सरकारनिसिम गुरैयै खावलायहरो जों सिगाङाव जेरै दंमोन एनडिबिजों दाबो जों बिथांमोनजोंनो दङ जों खुनु बाहेरा खुनु आफाद बा माबा मोनसेजोंबो जोंहा जेबो सोमोन्दो गैया जोङो आबै आबौमोना आइ आफामोना जे बुस्थुखौ होलांदों जों बेजोंनो मावनानै थांनानै जागासिनो दङ आरो जाहाथे जों खस्थ' मोननाय हिसाबै बेनि गेजेरावबो जुदि गभर्नमेन्टआ जोंनो माबा मोनसे अनसुंथाइ होयोब्ला जोङो सेक्रिफाइस खालामनायनि नामाव जों एसे साबसिन आरो समाज बा जोङो हारिया दाफुंनो हायो बेनि थाखाय आङो सरकारनिसिम गुरैयै खावलायहरबाय जोङो एक्स एनडिबि फराम हिसाबैथ' जों बिथांमोनखौ जोङो सिगां मान आरो सनमान जासिग्रोयो बिथांमोना जोंखौबो लेंहरदों मिटिङाव जोङो थांदोंमोनबो आरो जोङो लिस्टेड पार्सन हिसाबै भेरिफिकेसन खेबनै जाखानाय हिसाबै जोंनि सायावबो माबा मोनसे मावगोन साननानै जोङो बिथांमोनजों जगदान होदोंमोन मिटिङावबो नुजाहैदोंमोन नाथाय बिथांमोना खेबफ्रोमबो मिटिङाव जोंनि सोमोन्दै जेबो रायखांनायबो जों नुनो मोनाखै आरो बरंसो जोङो फेरेंगा सारमोनजोंबो सावरायहैदों बिथांमोनाबो पलिटिकेलनि बेला बिथांमोना जागोननिल' खोथा बुंबाय थायो पलिटिकेलावथ' जों नुबोबाय थानाय मालाबाबो जायाखौ बुङा बिथांमोनहा जायोबा जायो जोंनि सिगाङाव थाबैनो बिथांमोना डिक्लेयार होनांगौ आरो जुदि जायाब्ला जोंनि नैबे जा जे लिस्टेड माबा दं बिथांमोना थाब जोंनि बे लिस्टखौनो दानजोबना होनांगौ जाहाथे जोंनि हाब्रु नांनायखौ खोमोरना होनांगौ बास जों बेखौल' लुबैयो एक्स एनडिबिनि जानानै आरो आंनि माखासे जांख्रिथायारि मावथि बिथांमोन दिनैनि आं बे नैबे प्रेसमिटनि गेजेरजों आंबो सासे एकदम एक्स एनडिबि हिसाबै सिनियर एक्स एनडिबि हिसाबै आं दिनै जोंनि मोननांगौ जानाखि टु दा पइन्ट आं बेखौल' बुंगोन मोननांगौ जोंनि जानाखि अनसुंथाइ रिहेबिलिटेसन बे जिनिसखौ माने जागोन होननानै आं दिनै माने खोनाबाय थादों खिन्थु दा फैयै फैनायनि गेजेरावहाय आङो खोनादों 220 ना 206 बेखौल' माने होखांनायनि उनाव होजोबनायनि उनाव बेखौ होला बेफोरबायदि आरो आं एसे खोनाबावदों बिनि बे 206 बेखौ होखांजोबनायनि उनाव माखासे जानाखि एनडिबिफोर दङ बे एक्स एनडिबि नंला बेफोरबायदि खोथाखौबो आंनि खोमाव हाबफैदों नंखाय आं दिनै बे प्रेस मिटनि गेजेराव आङो बुंनाय जादों एक्स एनडिबि होनना बुङोबा सोरखौ एक्स एनडिबि नङा होनना बुंनो हानो आं सासे एक्स एनडिबि आरो आं बादि मेला बाहाय जानाखि नुजानाय मानसिफोर दङ दिनैनो फैनाय दङ बे साफ्रोमबो मानसिया बे एक्स एनडिबि मोनब्रै फेक्सननि गासैबो आंनाव सोंफै हागोन सोर नंगौ सोर नङा सोरबा बै समाव जोंनो ओंखाम होफैनाय सोरबा टेब्लेट गंसे होफैनाय सोरबा गस्ला होफैनाय सोरबा जुथा होफैनाय बे एक्स एनडिबिनि मानसि नंगौना नङा बेलाय बे एक्स एनडिबिनि मानसि बियो दिनै फैनायनि बेलायाव गभर्नमेन्टजों सुक्ति जाखांनायनि उनाव एकर्ड जाखांनायनि उनावहाय बेबायदि एकदम माबा मोनसे एकदम मोनला बेनिफ्राय फोजोबसै बेबायदि 206 बेखौल' होनानै बेखौ जों होला बिदि बुंनाया बे माब्लाबाबो जानो हाया जोंनि नैबेहाय दा नुजाफैनायाव गासै टटेलि माखासे नुजाफैनो हायाखै
एटेन्ड खालामफैनो एटेन्ड जानो हाफैयाखै बावहाय जोंनि क'क्राझार डिस्ट्रिक्टआव टटेलि 667 एकदम दं टटेलि बेखौ जेरैबाबो जों मोननांगौ बेखौ जों जेब्लाबो जोङो माबा खालामहा बेखौ जोङो नागारनो हाया जों बावनो हाया बे जोंनि खस्थ' खालामना मोननाय आरो बे जोंनि भुगिनाय दिनै जों बेहाय पुलिस भेरिफिकेसना आंनाव फैबाय बे खननै खनथामसो जाबाय सेरफांगुरि आङो उसिजोंबो रायज्लायहरबाय थायो थेवबो खननै खनथाम भेरिफाइ जाबाबो आंनाव नैबे दासिमाव आंनाव बे माबाया गैया आरोखि आंनावबो लिस्टआव गैया बावहाय बे माबोरै जानो हाथावगौ बावहाय आरो दाख्लै होबाय बे बोरै जागोन सोरनोबा एकदम स्रो स्रो हरदों 206 ना आं बे लेखा लिरनायाव दोदां आं बे रोंगौसानिफ्राय लांदों बे रोंगौसानिफ्राय लांनायाव आं बिना लांदों बेहाय 206 दं बावहाय नारलाबो मोनदों नारलामोन ओमफ्राय बे सुग्लाय बे दानि सिलानि बिसालैमोन मोनदों बेवहाय आं बिनि रोंगौसानिफ्राय आङो माबाखौ लांदों बेसा बिराद माबा मोनदों दुखु मोनदों बे जिनिसखौ लिस्टखौ बिहरनानै आं लाबोनायाव बिराद दुखु मोनदों दा बोरै बे माने स्पेसियेल जानो हागौ बोरै स्टेसनारि सोरनो होनाय सोरनो होयै बे माबोरै जानो हागौ बावथ' दुखुनांथाव खोथा ना बियो सोर नंगौ नङा सोर नंगौ जाखो सोर नङा जाखो दिनै जों बुंनो थाङोबा नोंसोर नंगौ नङा न' हाबै भेरिफाइबो खालामोन बेखौबो जों गनायोमोन दिनै न'आवबो हाबा नोंसोरो खबरबो लाया नोंसोरो दिल्लीयाव नोंसोरल' खस्थ' खालामदों नामा फेरेंगा मोनाल' सोरबा प्रमद बर' मोनाल' सोरबा मोनाल' थांदों नामा दिल्ली आंबो थांदों नोंसोरजों मेला थांदों आंबो दिल्लीयाव थाखा फैसा गारनानै आङो 70,000 आं गारनानै थांदों दिल्लीयावबो आरो दिनै सोरखौ नङा होनना बुंखो आं नङा नामा एनडिबि आं बादि मानसियाव नै सारियाव जिरायनाय मेला मानसि दं बावहाय बे 267 खौ जेरैबाबो बावहाय नाखस खालामनो नङा दाननो मोननाय नङा दिनाय खालामो ना बेखौ जेरैखि जायाबा बेखौ होनांगोन आरो बेखौ जों नागारनायावबो गैया बावहाय दुखु मोनथावथाव एसे मोनसे समाव गबिन्द बिथाङानो नोंथांमोननि दैदेनगिरिमोन गबिन्द बिथांजों आङो गोबाव आङो ट्रेनिंआव माबायावबो आङो नामलाङावबो आं थाफानो मोनदों बिथांजों ट्रेनिंबो होबा बिथाङाथ' ट्रेनिं गैया बुंनो थाङोबा आं दिनै बेखौ नेवसिगोनबो बखिगोनबो आं बेखौ गावनि केडार्सफोरनि सायाव आं गबिन्दनि रुजु साहाबमोननि सबिन साहाबमोननि जाब्रा थाब्रामोननि आं मेन बिसोरजों आङो एखे एक्सन ग्रुपनि आं मानसि बावहाय आं दिनै नंगौखौ आं बुंगोन नङैखौ आं बुङा दिनै सोरबा फेरेंगा मोना बुंनो थाङोबा माबानिखौबो बुंनो बियो मा होनो जाब्रां साहाबखौ मबाव फबदों मबाव मादों बे जाब्रां साहाबनि काहानिया आंनाव दंजोबो दा बेखौ आं दाख्लै फेरेंगानाव बुंदोंमोन आङो बेखौ जाब्रांनि थमा बोरै जाखो होननानै आं बेखौ दिनै बुंनो थांला दिनै आं बेखौ होसोबाय थानायाव नैबे दानि अनसुंथाइ रिहेबिलिटेसनखौ होसोबाय थानायाव दाख्लैहाय आंनिनो सासे फेरेंगा सारनाव थांदोंमोन सासे बे माबानि दानि माबानि सुग्लाय होननाय जोंनि सेरफांगुरि फदबिलनि बे सेरफांगुरि फदबिलनि बे बेसारा जों आंखौ बुंबाय थानायलाय बेनि सोमोन्दै बे रिहेबिलिटेसननि अनसुंथाइनि सोमोन्दै बुंबाय थानायलाय आङो माबाखौ बे सुग्लाया आंनि न'आव फैनानै आं थांदोंमोन बे समाव आं मोजां गाज्रि सावरायनो नागिरदोंमोन जोंनि रिहेबिलिटेसना अनसुंथाइया माबोरै जागोन बे समावहाय फेरेंगा फेसार जादों होननानै बुंनायाव सौथुआखै समबाराव फैफिनदों होननानै दिनै सुग्लाय मोनना जाबाय सुग्लाय मोनजों एखे लिस्टआवनो ओंखारनाय एखे लिस्टआव भेरिफाइ जानाय बोरो बियो माने सोरनाबा थालांनांगौ सोरनाबा ओंखारनांगौ फार्स्ट लिस्ट सेकेन्ड लिस्ट बे जिनिसखौ होजोबनांगौ जेरैखि आं दिनै बारा गोलावखौ बुंला आङो जेरैखि जाया बेखौ जोंनिखौ गालांमोना आरो जेरैबाबो होजोबनांगौ आरो नैबे जोंनि माबाखौ 67खौ थाबैनो जोंनो नैबे माबायावनो होनांगौ फेब्रुवारि मासनि गेजेरावनो जोंनो बेखौ जेरैबाबो होनांगौ आं बेखौ खावलायो बारे नोंसोरनि लिडारफ्रा साफ्रोमबो जेरैबायदि खस्थ' खालामदों आंबो खस्थ' खालामदों आंबो दिल्लीयाव बारे थांबाय थादों आरो आंनि लोगोफोर बुहुत मानसि आंखौ जों गामियाव सावरायलायनानै थिनहरफादों आरो आंहाबो अनेक आंनि मावथि लोगोफोर बिथांमोन दङ आंनि सायावनो आसा खालामदों जोंनि नामखौ बोरै गालांखो जोंनि नामा बोरै थालांखो बेफोरनि फारसे आं नोंसोरजों बेबादिनि सुबिदानि थाखायनो लामाखौ लानो थाखाय आं थांदोंमोन दिनै खिन्थु थाङै थुङै सोरबा फेरेंगा होन माबा मोना दिनै जोंखौ सेस नाखस खालामबाय थांबाबो दर खेवा थांबाबो माबा गैया केसार जादों माबा जादों समबाराव फै बेफोरबायदि बुंनायाव जों दिनै उनफिननानै थानांगौ गोनां जादों नंखायनो आङो बारा गोलावखौ आं बुंला बेयाव नुजाथिफैनाय गासिबो एनडिबि फिनि गोजा नामा बेयाव नुजाफैनाया बेवहाय फिनि गोजा बेवहाय जोंनि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि अनलि बियो 667 क'क्राझार डिस्ट्रिक्टनि बेखौ जेरैखि जाया जों आसा खालामबाय जेरैखि जाया नैबे फेब्रुवारिनि गेजेरावनो बे क्लियार जानांगौ
माबायाव बायसान्सआव आं जुदि गाज्रिफोर माबा मोनसे बुंफ्लांबायदोंबा सारमोनाबो गावनिनो मानसि हिसाबै गावनिनो असे केडार्स हिसाबै दा जोंखौ खेमा होनांगोन बुंबाय जेरैखि जाया जोंखौ सारमोना गबिन्द सारमोन सोरबा फेरेंगा सारमोन सोरबा प्रमद बर' सारमोन बिसोर जेरैखि जाया जोंनि नैबे रिहेबिलिटेसनखौ अनसुंथाइखौ आरो जोंनि बेल' नङा जों बेखौ गारा जों नागारा जेरैबाबो जों बेखौ जोंनि जेरै बुंदोंमोन वान भट वान जब बेखौ जेरैबाबो जोङो बे सुबिदाखौ जोंनो होनांगौ आरो जोंबो नागारा नैबेथ' जों मोनखानांगौखा सरकाराव सुक्ति जाखानाय एकराव पास जाखानाय बियो जोंनि बे माबाया रिहेबिलिटेसना अनसुंथाइया बे जेरैबाबो जोंबो जाखानांगौ माने प्रमद सार आरो चिफ मिनिस्टार सारनिसिम जाहाथे नैबे जोंनि 667 न'स बिथांमोननि रिहेबिलिटेसना इमिडियेट जानांगौ आं दिनै बे प्रेस मिटनि गेजेरजों गले गले खावलायदों जाहाथे नोंथांमोना फैबाय थानाय फेब्रुवारि दाननि गेजेरावनो नैबे थालांनाय 667 न'स बिथांमोननो गोख्रैनो रिहेबिलिटेसनखौ होयो बेखौ आङो नोंथांमोननिसिम गुरैनो खावलायनाय थाबाय।